बोराबनाय जाखांबाय आरो दायो मानो होनबा आंखौ एसा बान्दि मानसि नुनानै अरुनदयखौ आंखौ बोख्लायना गालांनायनि थाखाय आं बेयावहाय दायो थानाय जाबाय आरो बे माबायावनो होनोसै ट्रेक्टरावनो जों जायखौ मोजां मोनो बेनो होनोसै ट्रेक्टराव पार्थी माने कि त्या भोटर दिना है गम पादेबो आंथ' बे ट्रेक्टरनो दोनखायो ट्रेक्टरा जोंनि बे बर'नि गेरेन्सा साहा बिसिम थांदों बेफोरखौबो आखायाव लानाय आरो जोंहा दा नैबे हाबा बे मावबोगासिनो मावबाय थादों बे बिटिआर जंसनाव 5 बोसोरावबो बिनि नुहरनानै दा आंबो बेयावनो होगोन आरो ट्रेक्टरनो होगोन आं सोर आं फाननाया सामब्राम आलु फानलु गासैबो फानबाय थायो आंहाथ' बे माइ गरमानो जायो दिनै माइ नांबायानो नांनायालाय ट्रेक्टरनो आं रावबो थाङा आंना बेयावनो रेडि जाहा गाव गावनि बे हारिनि थाखायबो सिन्था खालामनायखाय आरो बे गासैबो मोनसे हाबा मावनायखौ बेखौ नागिरदों आरो बे माबाखौ दा बुंबाबो दा माबा जागोन बे माबा नांगोलाव दा सिगाङाव जि मावनाय बिनि माबाखौ मावनायखौ नुहुरनो फैया आं थांनाय बोसोरावबो बाहा दा बे अनजिनो होनायमोन आङो खिन्थु दाहा बेखौ बे जे गाव सासे मानसि इन्डिपनिफ्राय बे रन्जनखौ बख'गोन नायखाय बे बेसाद मोनसे खालामनानै आं होनायमोन आरो बेखौ सिन्था खालामनानै खिन्थु बेयाव नै दा बे फानग्रासो आं बेखौ नुहुरबाय थायो बेनिखायनो जोंहा दा देग्लाय बिटिआर आं सिगाङावबो होबाय थायोमोन बिटिआरावनो सिगाङावबो होबाय हादों खिन्थु बेनिखायनो आं दायो जोंहा बे बिटिआरावनो गासैबो आं रेडिखा दिपेन बर' आंनिथ' थियारिया आं इउपिपिएलआवनो भट होनाय जागोन आरो मानि थाखाय माने जों मोजां उननि थाखाय आंनि फिसाफोरखौ मोजाङै नायलांनाय हारिनि थाखाय दिपेन बर'आनो जेनेबा उथिनायनि थाखाय आं बिनिनो सापर्ट दङ आरो दिपेन दोलोनोबोथ' आं सिगाङाव होबोनायनि थाखाय आंनो मानो होनबा दायो आं बोराबनाय जाखांबाय आरो दायो मानो होनबा आंखौ एसा बान्दि मानसि नुनानै अरुनदयखौ आंखौ बोख्लायना गालांनायनि थाखाय आं बेयावहाय दायो थानाय जाबाय आरो दिपेन बर' ओमफ्राय मा जानो उननि समाव आंखौबो बान्दिनानै सापर्ट खालामनाय बायदि नायनाय बायदि बेबायदि अरुनदयखौ जाहाथे आंखौनो थिखांना होनाय बायदि आं बेखौ सापर्ट खालामो आरो নিৰ্বাচন আহি আছে আপুনি ভোট দিব ভোট দিম কেনে প্ৰাৰ্থীক আপুনি ভোট দিব এতিয়াতো আমি মই চিন্তা কৰা নাই ছাৰ নাই সচেতন নাগৰিক হিচাপে কেনে ধৰণৰ প্ৰাৰ্থীক দিব আপুনি পাৰ্টিৰ কথা আমি সোধা নাই কেনে ধৰণৰ প্ৰাৰ্থীক আপুনি মানে আমাৰ শান্তি লাগে শান্তি লাগে শান্তি আনাটো কোনে আনিব কি কম কেনেকৈ প্ৰাৰ্থী লাগে আপোনাক ভাল কেন্দ্ৰটো আহিলে ভাল হ'ল হয় কি কম বেছি কথা নকম এইবিলাক আপোনাৰ ভাৱত ওদালগুৰিত ভাল কেণ্ডিডেট আছে তেনেকুৱা ভাল কেণ্ডিডেট কোন হয় ওদালগুৰিত কৰ্মতে এনেকৈ ভাল লাগছে হ'ব কেনে ৰেডি হৈছে আপুনি ৰেডি হৈছে নে নাই ভোট দিবৰ কাৰণে ভোটটো দিবাই লাগিব আপুনি কেনে ধৰণৰ প্ৰাৰ্থীক ভোট দিব প্ৰাৰ্থী মানে কি এতিয়া ভোটৰ দিনাহে গম পোৱা যাব ভোটটো দিবাই লাগিব মানে কেনে ধৰণৰ প্ৰাৰ্থীক দিব আপুনি যোনটো আমাৰ কাৰণে ভাল শান্তি সেইটোৱে তাকে দিম হয় দিম আমি নতুন পৰিৱৰ্তন লাগে আমাক শান্তি লাগে কেনে ধৰণৰ প্ৰাৰ্থীক আপুনি ভোট কৰিব নতুন পাৰ্টিক দিম এবাৰ নতুন প্ৰাৰ্থী নতুন প্ৰাৰ্থী মানে আমাক কেনে ধৰণৰ শান্তি প্ৰগতি কেনে ধৰণৰ প্ৰাৰ্থী দিব শান্তি লাগে আৰু উন্নয়ন লাগে আমাক मादै फैगौ 9 एप्रिलावहाय आसाम बिधानसभानि बिसायख'थि जागोन आरो दा बे बिसायख'थियाव नोंथाङा भोट होनो थाखाय थियारि जाबाय ना औ जाबाय माबायदि बिजाथिखौ हास्थायो नोंथाङा बे माबायावनो होनोसै
ट्रेक्टरावनो मानि थाखाय माने गावनि थाखायनो नांगौथि दे फैगौ 9 एप्रिलावहाय आसाम बिधान सभानि बिसायख'थि जागोन बे बिसायख'थियाव भट होनो थाखाय मादैया थियारि जादों ना जादोंथ' आरो बे बिसायख'थियाव माबायदि बिजाथिनो भट होगोन सोरनो जों जायखौ मोजां मोनो बेनो होनोसै ट्रेक्टराव मानो होगोन माने जोंनि गथ' गथायनि थाखाय जोंनि फिउचारनि थाखाय जाय मोजां खामानि मावलांगोन बिनि थाखाय मा जायो मोजां मावलांनो हायो ना हाया बिनि थाखाय सेस्था नायनोसै मोजां मावलांगोन बायदिखौ नुहुरनाय बायदि मोनदों बिपिएफना मानो होयो होआ आं बेखौ जेबो बुंनो रोंला जोंथ' इलेक्सन होग्राल'सो नालाय माथो होनबावनो आं बेखिनिखौनो बुंनानै आरो जेबो बुंनो हाला